कैसा है खबर? अच्छा है। क्या कर रहे तुम? गोश्त नहीं का काम नहीं करता है। हाँ? इसको क्या करेगा इस लाठी को? वो लकड़ी ठुकने के। क्या क्या? लकड़ी। लकड़ी? हाँ लकड़ी ठुकेगा? हाँ। वो लेंग्रोबो मैगं हाजेनबाय नै फेब्रुवारि गारिया राइस होदों आंखौ भिडिअ लानायनि होनै माखौ आइ बाजै बेखौ नोंसो हायोमोनलै हागासिनो मैगं फुं सोरांनायखायनो ओइ रदाय माब्रै माबा मा दे बुं सबायाव दांसो ना मोनदों रांखिनि मोनदों रानि ना मोनदों आंहा डेन्जार मिनि बाय नोंलाय रुवानि खाथियावल' थायो गारना खाजानो गिदों हेलमेट ओइ बाल्थिं नांगौमोन आं सामब्राम माब्रै देलाय आरो बिथिं संनाय खावनाय आरो बन्दु साहा फुदुंदां ओइ लागाव बक्स मा मावदों नै बानलु हायखांनांदों लागाव मुला कैसा है खबर? अच्छा है। क्या कर रहे तुम? गोश्त नहीं का काम नहीं करता है। हाँ? इसको क्या करेगा इस लाठी को? वो लकड़ी ठुकने के। क्या क्या? लकड़ी। लकड़ी? हाँ लकड़ी ठुकेगा? हाँ। संख्रिफोर लाबोखाबाय संनाय खावनाय सुरु जासिगोन दा नै बेदरा बेहाय दङ ini terus langsung हाबानि गेट बियो नै दामग्राफोर फैबाय दामग्राफोर नै बेथ' अंदर साइकेल गंथाम जाहैबाय डबल बस ओंखाम संगासिनो बेदर बेदरा दंबावो पानी कोट apa tuh berani Mau jalan kue? Kue. Halo bos, mau beri? Dong mojan थिगानो नै संदों खुरदों जानल'सो बाखिसै आरो Tunggu. Halo. Masla. दै बाहाय खान्दासोना बियो गोदान फारिसै लागिला नावला इसांलाय मा जानो Berarti chutney. Wah, danger. Sirbilai. Ini apa?
बेदर संनाय खावनाय Korea na. Rồi đây. Itu lah nunggu. Bapak ni sedang hendak ke bawah kadera. Roh. Ini berbeda nang di dalam nasina. Enggak betul. Ini baik. Rumah mau terjun terjun. Kembali mari mendeng. Hari ini गोजोननाय मोनदों. Hah? बेबायदि गोजोननाय मोनदों. ब्रादारजों लोगो जाफानानै गोसोखौ Kenang nang jagan na. सम फैथोंसै. Abang ni present lagi. Ini mana tu sih klub jasi plastik ding ni. Với mình đi, mình khám. Ini do kena pinjak.